गावसिजोबनांगौ होननाया बे बाथ्राया गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिग्रोबाय आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों आं दा नोंथांमोननिसिम बेखौनो फोरमायना लाना फैदों। दा गोबां इउटुबारफोरानो दङ नोंथांमोना जाय बे मेट्रिक एग्जामाव जायफोर पास जादों बिनि बिखय नोंथांमोना सोरबा रिजाल्टनि बिखय सोरबा रंजादों सोरबा कंग्रेचुलेसन होदों। आंनिफ्रायबो जायफोर सुबुंफोर आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आंनि बे सोरां लामा बड'नि जानानै नोंथांमोननिसिम जेसेबांनाखि सुबुंफ्रा पास जादों बे गासैबो बिथांमोननिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन आं जासिबाय। नोंथांमोना आरो बेबादिनो आवगायलांबाय था आरो फरायनायखौ गोसो होलांबाय था। जोङो खोनानानै नुनानै मिथिनानै जोंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबादिनो नाजाबाय था आरो बेबादिनो फरायलांबाय था नोंथांमोन। आरो जाय हिन्जावसाफोरबो दं हौवासाफोरबो दं बेबादिनो एकदम गावनि टेलेन्टखौ लालांबाय था फरायलांबाय था मोजाङैनो हान्थिलांबाय था। आं बेखौनो लुबैयो आंनिफ्राय जोबोद आङो कंग्रेचुलेसन जासियो आरो बेबादिनो आरो जौगाबाय थाथों जोंनि बर' फिसाफ्रा आरो गोरोंनिफ्राय गोरों जाथों। बेफोरबायदिनो सोरबा इन्जिनियार फरायनो हाहैनाय जाथों सोरबा साइन्स फरायनो हाहैनाय जाथों। बेबादिनो गिदिर गिदिर डिग्रियाव फरायहैनानै जोंनि बेसेबांनाखि बर' सुबुङा बेफोरबायदि गोरों गोथि थाबासो जोंनि बर' सुबुङा डेभेलप जानायनि चान्सआव फैयो। बेखायनो आं लुबैयो जे नाजा आरो फराय आरो बेसेबां हायो बेसेबांनो आरो जौगानो नाजागौ। आंनिफ्राय जोबोद खुसि आं कंग्रेचुलेसन जासिबाय आंनि बे सोरां लामा बड'निफ्राय आं खनले नोंथांमोननो फोरमायो। आरो लोगोसे आं मोनसे भिडिअ मोनदों नोंथांमोना बे क्लिपखौ नाय बिनिफ्राय आं ससे बाथ्रा बुंबावगोन। एग्जामखौ सोर होदो आंसो होदो रिजाल्टखौ सोर मोनदो आंसो मोनदो थार्दआव सोर थांदो आंसो थांदो होमबा पार्टिया नोंसोर आंसो होनांगोन ना आंसो हाया इखिनिखौ फरायनानै थार्दआव पास खालामबाय होमबा पार्टिखौ आंसो मोननांगोन उल्टा आंसो नोंसोरनो पार्टि नांगौ साला सुवारसाफोर। दा नैबे सिख्लासा बा नानिया हयनो गाव फानिसो बानायदों ना ओरैनो सोरबा रियेक्ट जागौबा माबा मोनसे बाथ्रासो बुंदों आं बेखौ मिथिया। नाथाय आं बे भिडिअखौ नायनानै मिनिदोंबो मिनिदों आरो ना रंजादों खुसि मोन्दों आरो। नाथाय जेबो नङा दे बेयाव मोनसे गाज्रि बाथ्रा बुंनो फैयाखै। नोंगौ जाय पास जादों बिहा जाहोनांगौनि दरखार गैया। जायफोर गामिनियानो जायाना सोरबा लोगोआनो जा नोंगौ आंसो लिरदों आंसो पास खालामदों नङा होमबा आंसो खस्थ' खालामदों आंसो फरायदों आंसो रिजाल्ट होदों नङा होमबा नोंथांमोनासो जाहोनांगौ। बिथाङा मोजां फरायबावथों होननानै आरो बिथांनि जेसेबां हायो फिथाइ सामथाइ बेदरानो जाया माने जाहोनांगौसो आंनि थाखाय। आं बेखौसो लुबैयो। नोंगौ रानिया जि खोथा बुंदों बेयो रानिया थिगखौनो बुंदों। आंसो खस्थ' खालामदों नङा होमबा आंसो लिरदों नङा होमबा ओंखायनोथ' आंनोसो जाहोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरोना। आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना। दा नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनोसै आरो बेफोरबायदिनो फरायनो नाजाबाय था आरो जायफोर फेल जादों गोसोआव दुखु लानाङा। बेबायदिनो खोनादों थांनाय बोसोरफ्राव बेबायदिनो सोरबाफ्रा फेल जानायनि बायदि जाथाय जानानै जिउ खोमाना लानाय। प्लिज आं खुलुमो नोंसिनि थाखाय गाव गावनि गोसोखौनो दुरबल खालामबा बेफोरबायदिनो फेल जायो आरो जायफोर गोसो होनानै फरायगोन बिसोर पास जायो। बेनिखायनो नाजानाय थानांगौ। जेब्ला फरायनाय सम बेयाव फांफुं दा खालाम गोसो होनानै फरायसोमनांगौ। माबायदिया फादा फैगोन बेफोरखौ गावनो थाल लानांगौ। माबायदि एग्जाम माबायदि फैगोन बेखौ गावनो जुदि गावनो सोलोंना लायाबा सोर फोरोंना होफैनो सोर लिरना होनो सोर मा खालामना नखलजोंथ' आरो आजिखालि मुगायाव सोलिला बाराबा सिट लानायानो हाथावसो जाबावगोन। बेनिखायनो गोसो होनानै मोजाङै फरायनांगौ गावनि थाखायनो मोजां जायो। ओंखायनो जायफोर फेल जादोंब्लाबो आरो नाजाबाव जौगानो हागोन खेमसेल' नङा खालि होनो हायो। बेनिखायनो दुखु मोननांला जायफोर फेल जादोंब्लाबो आरो जाय पास जानायफोरखौथ' रंजानायखौ बयबो होखायो मददखौ बिदिनो लुगैखायो। फेल जानायखौबो मदद होगोन नाजा फरायनो जानला मोनला गोसोखौ उरां फारां दा खालाम बेफोरबायदियावनोथ' फेला जायो। गोसो मोनसेयावनो जना थानांगौ आरो गोसो मोनसेयावनो सानथाबबाय थानांगौ। बेखायनो आं बुंबाय थायो जायफोर फेल जानायफोर दुखु मोननाङा। आं नोंसिनिख्रुइ बांसिन मेलेम गैयै सुबुंबो जानो हागौ होमब्लाबो आं नोंसिनि गेजेराव बुंनाय जायो फरायफुनाय समाव बेखौनो बांसिन गोसो होना फरायनांगौ होनना बुंनाया आङो। आरो बेबायदि फरायफुनाय समाव गोसो थोलायनाय थागोन गोसो थोलायनायखौ जों इन्जय खालामगोन बेफोरावनो फरायनो आद्रा जालांनो थालाङो। बेनिखायनो आं एग्जामपोलल' बुङो नोंनाव मोनसे आइडिया बुद्धि दङ आरो नोंनाव साननायफ्रा गोबां गोसो थोनायावबो था फरायनायावबो था खिन्थु फरायनायाव बांसिन गोसो होनो गोनां। गाज्रि दा मोनसै बेखिनिखौनो बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय। जै बर' हारिनि आरो गोजौ जिउ लांबाय थाथों जोंनि बर' फिसाफ्रा। जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' हारिनि। सोरबाफोर लाइक खालामाखैबा लाइक खालामदो लोगोफोर।
इमान भिडिअ मोजां मोजां माखौबा मोजां रायज्लायो आङो नोंसोर मानो आंखौलाय फल' खालामनांगौ नङाबा आंबो गोदोलांगोनसो ओंखायनो आंखौबो फोजौनो नाजा बेनिखायनो गासैखौबो मदद होलायनांगौ ओंथिया आजिखालि गावनि हारिखौनो गादबनाय गावनि हारिखौनो नाख्लायनाय जायो सासे बिथाङा बिदि नुजाफैदोंबा बेखौबो होख्लाय बेखौबो होख्लाय बेखौनो होख्लाय दाखालि मा होनोमोन आं बे रुमायनि मिथिङाव आं थांनाय जायाखै होमब्लाबो मा नाम मोनलाय बे इन्टारटेनमेन्ट वार्डआ गावसिजोबनांगौ होननाया बे बाथ्राया जे बर' हारिनि